एबारो इंस्टाग्रामावहाय मा मा गोदान मेथाइ फैदों एबारो आंहा रिल्स बानायनोसै। बेसे समायना मिथिंगानि महरा बेसे समायना मिथिंगानि महरा बेसे समायना मिथिंगानि महरा बेसे समायना मिथिंगानि महरा आंहा एबारो इंस्टाग्रामावहाय मा मा गोदान मेथाइ फैदों एबारो आंहा रिल्स बानायनोसै। माबानि गिनिथि गिनथावथावनि फैदों बेखौनो बानायनोसै आंहा। गिनिथि गिनथावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। दहाय फानलु गोसा ओंख्रि जानाया बिराद खिजां खिनो ओंखारथारबाय। पापिया जि फानलु गोसा होनानै आंखौ खिनोसो ओंखारजोबथारबाय। कौन है ये लोग? कहां से आते हैं? पापि दाउस्रि देलाय बिहामजोआ आंनो फानलु गोसा संख्रि गोसा होनानै खिनोसो ओंखारजोबबाय। फाग्लिया थानोसै आं थानोसै।